गुड मर्निं सनाफोर नै आंहा दिनै सानडे जालायबाय सिखारग्रोमोना बुरला जारला आइलि जाइलि बेखौसो बुथुमनानै फैलायबाय आरो सुनोसैलाय गोबावजों खनसे जमा खालामनानैसो सुनाय जाखायो थाब थाबबो सुनाय जाखाया ओंखायनो खनसेनो बुरजा जायो आरो दराबो जा गोरा खेवहोगौलायनांखाबाय Sama sendalku. Sana gala. Mana? Betul. बोराया गावनि जेकेट मेसिनाव होजायैखौ सुबाय आरो गावनो मेसिना सुबाय थाथोंसै दानिया थांनोसैलाय जोंहा दाउआव दाउनि फाला दाना दाउनि है दा माबायावबाथाय बिदिनो नै बिस्रासो सिगांखा बिसोरनो होग्रोदो थ्रिसथासो दंमोन जायै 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 बेयाव दा बेसेबां दं 15था अनै बिस्रा नै बिस्रा नै उखैथारबाय हा आयौ उखैथारबाय नोंसोरो र' दे उखैथारबाय नोंस्रा उखैथारबाय हेलौ होनदे हेलौ गुड मर्निं होनदे माखासे फैयाखै माथो ना ओंखारलांबायसो dong bảy giờ
दै दोंदां औ लायबाय दै माबायानो गैखाया दैग्रायानो नाय नङा खारगोन गैनाय नङा सान बारगोन नैयावबो आगै उइ दै दों 뭐 다시 라마 호티기분 Malay sa semenjak lebih santai yang bisa. Hijau. Và xin cuma ni kah, susu. Iya gendang. Bisa jadi cara. Ada siapa manda sih? Kalian juga lapnya aja sih. Kadang manda hina. Lina siapa lah sih sih. Yang bawa nabi. बरननाया गिलिर जायो नालाय दाना बरननाया आंनि फाला नंला खामानि जोबखां आरिखां दाना सिबिसालियाव नैथि खेब आरजिहैनोसैलाय आरो ओंखारलांनोसै बाथौ सिबिसालियाव दानिया गारि लानो औ मारियाखैथ' मारियाखै आर'जआव दानिया आर'ज लानायखौ आङो साइलेन्ट खालामबाय जोंना आर'ज लानायाव खाम दामगिरिफोरा नायदो आरो दाख्लैबो बिसोरनो दिनैबो बिसोरनो आरोना गथ'फ्रा रोंजोब्बाय रोंनायालाय सोलोंदोंमोन नालाय ओमफ्राय
आं मा गुबुनफोरखौ लाहरासै बिसोरखौल' लानाय जाबाय आर'ज लानायाव दिगदार जानायखाय। ओमफ्राय दिनैनि थाखाय आर'जावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर। बाय बायसै दे।